बोथोराबो जि गाज्रि ओमफ्राय बोथोरा गाज्रि जाना होनानै खायसे भिडिअफोरनि क्लिप्सफोरखौनो आङो लाख'जोबनो हायासै। हेल' भिवार्स, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल मीनाक्षी फील्ड। ओमफ्राय दिनै जोंनिया सरस्वती फुजा। आं कलेज मोनफैना दासो लाबाय भिडिअखौ, न'आव आथुर आथुर लास्लाबबोनो मोनदिया, खुलुम मोनथ'वाखै। ओमफ्राय नै लोगोफोरा नुजालायालै। दा दसे थाना खुलुमहैनोसै। ओमफ्राय फट' लाजानो ओंखारसोदो इसोरो मालाय। मा खालामना फैबायलाय? फट' लाग्रायाबो नै माबायदि नुखो? मा सिखो नोंलाय? जोंना कलेजआनो One hour later. जोब्बानो बाय बाय होबाय थानांगौ। नों थाबाय थानांगौ। गोरोना जोब्बानो होना दे। जोबां जाबानो बेखौ होना होबाय थानांगौ। इसोनाथ' होनदांहाय। थांबाय थार। बेन्थ' होदोलै बेन्थ' ना। गुमुरै इसोनाथ' होनदों थांसान। लिंकि थिबा मान मा? सिन्दुर गैला? हा? खम जाबाय। थाइबानि पेकेट मोनदे। Hana hama. Ini ke pulang muda. Hama hama.
2 hours later. ओंखाम जानो नेगासिनो र' माला मोनजायो लोगोफ्रा बेखिनि क्लिप्सखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय गोजोन्थों